नंगौ बियो डायरी फार्मिं आरो फार्मिं कम्पस्ट मेकिंनि जादों बेयाव मोसौ फिसिनायनि थाखाय आरो हासार जितु अर्गेनिक हासार बानायनाय बिनि सायाव ट्रेनिं जाबाय दङ बियो थांनाय 28 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जादोंमोन आरो फैगौ 28 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जादोंमोन ओमफ्राय फैगौ 6 फेब्रुवारियाव जोबगोन आरो थ' बियो बेखौ सालायदों डक्टर इक्रामुल हक बिथाङा बे रुनिकाटा एरियानि जितु भेटेनारि अफिस दङ थ' बिथाङा बे एरियानि गतिके जिहेतुके बे मोनसे सेल्फ एमप्लयमेन्टनि कारनै लानाय ट्रेनिं गतिके आं अनुरद खालामो बा रायजोखौ खावलायो जोंनि बे ओनसोलाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टनि ओनसोलाव थानाय जेबिलाक आनएमप्लयड इयुथफोर दङ 18निफ्राय 44 बोसोरनि बयसआव थानाय सुबुंफोरा बेयाव थांनानै ट्रेनिं लानानै जाहाथे बिथांमोना निजेनि थांना थानायनि मोनसे इनकामनि सर्स लानो हायो बेखौ आं खावलायो आरो ट्रेनिंखौ लानो थाखाय बबेयाव सुबिदा होनाय जादों नंगौ दा एक्चुअली जों जुदि अल इन्डिया हिसाबै जुदि आरसिटिआ जिबिलाक ट्रेनिं होदोयो 59नि सायाव जायो आरो किन्तु एरियायाव मा एक्टिभिटिसखौ होयोबा सुबुङा मोजां बेनिफिटआव फैगोन बिखौ लानानै जोङो एनुवेल एक्सन प्लेन बानायो बोसोरसेयाव जों मा होगोन गतिके जोंनिया 2021 दंमोन गासै 22था प्रग्राम दंमोन बिनि बिथोराव डायरी फार्मिं दङ बिउटि पार्लारनि दंमोन टेलरिंनि दंमोन वमेन टेलरिं दङ पउल्ट्रिनि दङमोन ओमफ्राय गड ट्रेनिंनि दङमोन ओमफ्राय धुपखाथि बानायनाय बिदि बिभिन्न धरननि 22टा प्रग्राम दङमोन आरो मा गतिके बियो दायो एक्चुअली कभिडनि कारन जोङो स्टार्ट जानो हायाखैमोन थांनाय सेप्टेम्बरनि 21 सेप्टेम्बरनिफ्रायसो जोङो गोदानै बै बोसोरनिखौ खालामनो हादोंमोन आरो दालागै जोङो 6टा प्रग्राम जाबाय आरो नुदो थाबाथाय 7टा प्रग्राम कमप्लिट जागोन आरो बे ट्रेनिंनि उनाव माबाफोर जेनेबा सार्टिफिकेटफोर यस बेंकनिफ्राय माबाफोर नंगौ मोजां बाथ्रा सोंदों नोंथाङा थ' ट्रेनिंनि उनाव जों आरसिटिनि फालनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट होयो आरो गुबुन नारनिफ्राय नेसनेल एकाडेमि रुट सेटिनिफ्राय माने स्किल इन्डियानिफ्राय मोनसे सार्टिफिकेट होबावो एक्चुअलि बे सार्टिफिकेट होनायनि आगोल ट्रेनिंनि जोबनाय खालि जोङो मोनसे इसोरनि सायाव एग्जाम लाफिनबावो एक्चुअलि बे ट्रेनिंआ माबोरै बिसोर बेसे रोंखो बिनि सायाव मोनसे एग्जाम लायो बेयो जाबाय इन्टारनेल एग्जाम जोंनि अनुष्ठाननिफ्राय मोनसे लागोन आरो बाहेरनिफ्राय नारनिफ्राय जेबो रिप्रेजेन्टेटिभ फैगोन बिसोरो मोनसे एक्सटार्नेल एसेसमेन्ट होनना बुङो बिसोर बिखौ लाफैगोन जे बे एग्जामखौ होनायनि उनाव जेब्ला पास जागोन बिथांमोननो सार्टिफिकेट होनाय जायो अर्थात बिथांमोना मोननै सार्टिफिकेट मोनगोन मोनसे जाबाय जों आरसिटिनिफ्राय होनाय मोनसे आरो स्किल इन्डियानिफ्राय होनाय मोनसे मोनगोन बे सार्टिफिकेटआ नोंमारैनो बुहुत गोनांथिथार मानो होनबा बिनिफ्राय मोनसे प्रुफ जाबाय दे बिथाङा बै एक्टिभिटिनि सायाव गियानखौ मोनबाय थ' हिसाबै जितु होनदो बेयाव मोननै सेटेलमेन्ट थायो मोनसेया जाबाय सेल्फ सेटेलमेन्टनियावनो ओमफ्राय आरो सेल्फ सेटेलमेन्ट आरो बेंक फाइनेन्स होनानै मोनसे सेटेलमेन्ट जानाय गतिके मोननै दङ जेनेबा गावनि थाखा फैसाजों गाव सेटेल जानो हायो आरो लन लानानैबो सेटेल जानो हायो गतिके ट्रेनिंनि जोबनायनि उनाव बिथांमोना जुदि बे एक्टिभिटिसनियाव जुदि खामानि मावबाय दङबाथाय बिथांमोना लन लानायनि सुबिदा दङ आरो जों बिनि लननि सुबिदाखौ जों एप्लिकेसनखौ जों फरवार्ड खालामना हरो आरो बेसेबांसो लन होनो नंगौ इयो डिपेन्ड खालामो बिथांनि प्रजेक्ट रिपर्टनि सायाव माने एक्चुअलि बिथाङा नै दा गड डायरी फार्मिं जाबाय दङ बिथाङा खैथा मोसौ बायनो नागिरदो दा मोसौनि मासेनि दामा बेसेबां गतिके माबा मोसौनि दामाव बेसेबां जागोन बिदि मोनसे प्रजेक्ट रिपर्टखौ होनांगौ आरो बै प्रजेक्ट रिपर्टनि सायाव डिपेन्ड खालामनानै बिथांनि लननि एमाउन्टआ माने निर्धारित जायो आरो माने बिथाङा बेसेबां लन लागोन आरो बुंनो थाङोबा जिहेतुके बियो माने फार्स्ट जेनेरेसननि एन्टारप्रेनार जानो थांहांदो गतिके जों आसा खालामो बारा गोबां लनखौ लाग्रोनानैबाबो बिथाङा सुख'नायाव बा लननि एमाउन्टखौ बिथाङा इनभेस्ट खालामनाय हयथ' एसे उसुबिदा जानो हागौ गतिके प्रिलिमिनारि हिसाबै हयथ' माने 1निफ्राय 50 बा 2 लाखनि भितराव जुदि बिथांमोना एप्लाइ खालामो मोजां जायो आरो आं बेखौ भाबियो आरो माने एक्चुअलि बियो साबसिडिया जायो मा नाबार्डनिफ्राय होनाय साबसिडिफोरा थायो स्किमनि सायाव थायो आरो बेयो एक्टिभिटि लायै साबसिडिफोरा फैयो आरो बिसोरनि केटेगरि लायै साबसिडिनि पार्सेन्टआबो बिदि जायो आरो बिदि आरो थाबाय दा थारैनो जोंनि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया दा बुंनो थाङोब्ला आङो एसे बुंग्रोनोसो सानदों बिनि आगोलनो माने नोंथांनि सोंनायनि आगोलनो जोंनि रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया जोंनि बिटिसि एरियानिफ्राव 1 नम्बर बा A ग्रेडआव दङ बेनि जाहोना अनेक दं
दा बिनि गेजेराव जोङो ओरैबायदि माने रुनिकाटा सान्तिपुर समाज समितिखौ ओरैबायदि सालायदों खालि पिडिएसखौल' जों निर्भर खालामाखै आरो जोंहा डिप'जिट मबिलाइजेसन दं जोङो रायजो राजानिफ्राय रेकारिं हिसाबै थाखाबो दोनो बे थाखा दोननायखौनो आरो रायजो राजानो एसे एनै जोङो सुदबो हरो बे सुदजोंनो जोंनि बे माबाखौ सालायगासिनो दं आरोखि दा बिदिनो अनेकथा प्रजेक्टनि सायाव जोंनि बेसर बायनाय माइ बायनाय फाथो बायनाय बेखौ लानानै जोंनि कपारेटिभ ससाइटिया जोंखौ मोजां मोननानै रिसेन्टलि चिफ मिनिस्टार सारा जोंनि सेक्रेटारि दामोदर दाहाल बिथांनो दाख्लै गुवाहाटि दिसपुराव अनारबो होदाय जोंबो गिफ्टबो मोनदों बिनि थाखाय आङो जोङो कपारेटिभ समबाय समितिनि चेयारमेन जानो होननानै आसाम गभर्नमेन्टखौबो साबायखर बावबाय दा जि सोंनाय बे सोंनायाव दहायनो जोंनि डाइरेक्टर RSET नि जि डाइरेक्टर बिथां बसुमतारिया बुंलांखाबाय जे बिथाङा जोंनि रुनिकाटा सान्तिपुर समाज समितिखौ अननानै इन्डिया गभर्नमेन्टनि बा माने बेंकनि कलाबरेसनाव जि ट्रेनिं होदों बे डायरि नामै जि ट्रेनिं होदों बे बहुद गोजोनथाव बाथ्रा बिनि दारै जोंनि बेयाव दहाय जोंनो बुंनाय बायदि जायनोखि लेखाफोरा गारनाय स्कुल गारनाय कलेज गारनाय बिथांमोना साख्रि बाख्रि मोनाखै आनएमप्लय जानानै दं थेवब्लाबो बिसोरो बिथांमोना गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बिथांमोना ट्रेनिं लाफैदों बे माने गोजोनथाव बाथ्रा आरो डाइरेक्टर सारा बा भेटेनारि डक्टर हक साराबो बिथांमोनखौ मोजाङैनो ट्रेनिं होगासिनो दं आं मिजिंथिङो बिं ए चेयारमेन बिथाङा बेखौ गासिबो माने गुणगत हिसाबै लागासिनो दं आरो उनाव बिसोर गाव गावनि माने जेनिखि डायरि मोसौ फिसिनानै गावसिनि थांनानै थानाय जिनि गसंनानै थानो थाखाय जि मिजिंथिदों बेखौ जाफुंथों होनना अबलनारिनो खावलायो आरो बिदिनो इयुनावबो सारमोना मोनसे जोंनो एवार्ड होबावदों जे सान्तिपुर समबाय समितियावनो पल्ट्रिनि ट्रेनिं फिगारनि ट्रेनिं आरो नानिबो ट्रेनिं गुबुन गुबुन होबाय थागोन होननानै जोंनो आङो खावलायदोंसो डाइरेक्टर सारखौ जाहाथे बेबायदिनो जोंनि इयुथ रुरेल एरियानि जि इयुथ आनएमप्लयड इयुथ बिथांमोनखौ जाहाथे सहाय होयो बिनि थाखाय सारमोनखौ खावलायनानै आंनि जि फंनैसो चेयारमेननि बिबुंथि आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों আমি रुनिकाटा सान्तिपुर समबाय समिति collaboration with rural self employment training institute চিৰাঙৰ লগত যোগাযোগ কৰি ষ্টেট বেংকৰ লগত যোগাযোগ কৰি আৰু নবাৰ্ড বেংকৰ লগত যোগাযোগ কৰি আমি এফপিঅ খুলিছিলোঁ এই এফপিঅৰ অণ্ডাৰত ডায়েৰী পিগাৰী গোটৰী আৰু মুৰ্গী পালন পোল্ট্ৰি এটচেট্ৰাৰ আমি ট্ৰেইনিং কৰাই আছোঁ তো ফাৰ্ষ্ট বিএজত আমি ডায়েৰীটো ইয়াত আৰম্ভ কৰিছোঁ যোৱা 28 নৱেম্বৰৰ পৰা আমাৰ আৰম্ভ হৈছে 28 ফেব্ৰুৱাৰী জানুৱাৰীৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছিলোঁ এই যে আমাৰ 6 ফেব্ৰুৱাৰীত এইটো সমাপ্ত হ'ব এই रुनिकाटा শান্তিপুৰে 1973 ইষ্টাব্লিছ হোৱা আজি 47-48 ইয়াৰ্ছৰ পৰা আমি ইয়াত সংঘৰ্ষ কৰি ৰাইজৰ সেৱা কৰি আহিছোঁ প্লাছ আমাৰ ডিপ'জিট মবিলাইজেশ্যন স্কিম আছে মিনি বেংক টাইপৰ তাতে আমি ৰাইজৰ পৰা সৰু সুৰা মিনি ডিপ'জিট লওঁ আৰু এই একে ৰাইজক আকৌ আমি লোন দি পেলাই তেনেকৈ আমি 4.5 কৰোৰ মান আমাৰ এই টকাৰ পৰা লোন দিছোঁ প্লাছ কৃষি লোন লাষ্ট ইয়াৰ আমি 3.5 কোটি টকা লোন দিছিলোঁ 288 পাব্লিকক কৃষকক এতিয়া তাৰ পৰা আমি প্ৰায় 2 কোটি 20 লাখ মান উঠাই পেলাই ৰিফাণ্ড কৰিব সক্ষম হৈছোঁ এইকাৰণে এই ট্ৰেইনিঙৰ মেইন উদ্দেশ্যটো হ'ল এটা এফপিঅ ফাৰ্মাৰ্ছ promoter organization খুলি পেলাই local unemployed ল'ৰাবিলাকক employment দিয়াটো মেইন আমাৰ মেইন জিএলজি আজি ট্ৰেইনিঙত কিমানজন ভাগ লৈছে আমাৰ টোটাল 35 ভাগ লৈছে আৰু নেক্সট প্লানিং আছে আমাৰ আৰএসটিৰ লগত যোগাযোগ কৰি আমি গোটৰীৰো কৰাম পিগাৰীৰ কৰাম তাৰ পিছত পোল্ট্ৰিৰো কৰাম ভেৰিয়াছ তেখেতসকলৰ লগত এই একে ট্ৰেইনিং কোনোবাই যদি ইচ্ছা কৰে তাতো যাব পাৰে কাজলগাঁও